जतन खुलुमखा खना 15 August 76 Independence Day एबा भारत हाकतर यगमनि साल भारत हाकतर यगमनि साल त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरकनो आनि सागबाय थां ते TTAADC नि अंगै पाइप्ले हामजांमा ते खुलुममा याफार भारत हाकतर यगमनि साल जों सिनि बुसकांनि त्रिपुरा दफानि हामख्रायरकनो नाहरै ते बुसिनि जे ताबकनि हुबाग्रानि नेतृत्वे जों थानसा अंगै त्रिपुरासा यावलायनायनि बागै जों जबा खायलायदोंमोन न स्प्रिट बायनो जों फायनाय साल ते बक्राक ते थानसा खलायै सिनि त्रिपुरासा नंबो हायनो जों यावग्रदानि बागै जों सागथार लायनानै नांनाय थानसा लायनानै नांनाय जों भारत हाकतर यगमानि बाहायखि यगखा जे भारत हाकतर न फियावनानि बागै जबा खाय थांनाय सिनि हा न हामजांनाय दफा न हामजांनाय थै थांनाय गोबांमा लिडार्स ते असंख्य सिनिया ताखौ भारत हाकतरनि बर'नबो जों मैथ खायलायै बर'नि इन्सपिरेसन बाय जों बुसकांनि साल सिनि दफा नबो जों बाहायखे फियावलायनाय बनो जों वानस लायै बुसकां आगलायनाय जतन हामबाय खुलुमबाय।